खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी चिपकाय फासिबिल गामिनि गोदानै ब्रह्म मन्दिर लुफुंनायखौ बेखेवनाय हाबाफारिफोरजों लोगोसे फासिबिल गामिनि रायजो राजाफोरा बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार होदों। मिडियानिफ्राय बे आंखौ इन्टारभिउ लादों बिसिनिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय जाबाय। आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आं नामा बिश्वकुमार ब्रह्म। दा जोङो नैबेहाय सिरकिघाटा प्रथम खन्ड बेखौ ओरैनोबाबो फासिबिल होननानै बुङो। बेहाय दिनै ब्रह्म धर्मनि ब्रह्म मन्दिर गोदान बेखेवदों। बे बेखेवनायाव जोंखौ लेंहरनायखाय जों बेहाय पार्टिसिपेट खालामबाय। बे जों बाहागो लादों। बेहाय जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जेनाखि आदर्श बियो जुदु मात्र जोंनि ब्रह्म धर्मआ धोरोमनिल' जों सावरायाबा धोरोमल' जों बाहाया। बेहाय जोङो गासिबो समाजनिति राजनिति गासिबो रांखान्थि शिक्षा दिक्षा गासिबो जोङो बेहाय सामलायनानै लायो। आरो समाजनि जेनाखि गाज्रि गाज्रि हुदा जौ लोंनाय गाज्रि गाज्रि बर'आव समाजाव गाज्रि गाज्रि जाथाय जानाय बेफोरनि सायाव जों सावरायो आरो बेखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय खुब जोथोन लायो आरो दा बेफोरखौनो जों सावरायो धोरोमनि नामै। धोरोमाथ' मा धोरोमा जाहैबाय जाय मालायनि अनिष्ट खालाया मालायनि खहा खालाया मालायनि गाज्रि सिन्था खालाया आरो जाय गावनि देहानि जेबो अनिष्ट खालाया खहा खालाया बेखौनो धोरोम होननानै बुङो। दा बेहाय माखासे बुजिया जानो हागौ जे मालायनि अनिष्ट खालामनो हायै मालायनि खहा खालामनो हायै बेथ' जाबाय धोरोम। खिन्थु गावनिया बोरै जानो गावनिया माने सोरबा सोरबा गावनि देहाखौनो नस्थ' खालायो जौ लोंनानै गाज्रि बेबहार खालामनानै सिखाव दाखाट जानानै गावनो अलखदाव गोलैयो गावनि बिसि फिसा न'खराव अलखद गोलैयो बा गाज्रि जेनाखि बदनाम मोनो। बेहाय बाराद्राय बदनाम जायोबा गावनो गोसो जानानै मालाबा सुइसाइड जायो गारि मटराव बारसोमो फासि लानानै थैलाबायो। बेखौबो होनो ब्रह्म धर्म नङा होननानै बियो ओंखायनो गावनि खथि खालायनो मोना। जोंनि ब्रह्म धर्मआव बे दङ। आरो जोंनि बर' समाजाव गिबियावनो पर्बजरानिफ्राय जेनाखि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बर' जाथिखौ प्रटेकसन खालायदों रैखाथि होदों। बे रैखाथि होनायनि लोगो लोगोनो जेनाखि जोंनि बर' समाजा गोदोहाय बाथौखौ लानानै गासिबो सर'निया जानो नागारबाय सर'निया जानो ओंखारबोबायमोन सर'नियानो जाबायमोन। दा जोंनि पर्बजरावबो सर'निया जानो ओंखारदोंमोन। बेखौ दुखु मोननानै गुरुदेबआ शिब नारायण परमहंसनाव थांनानै माखासे बिथोन लायदों। बे बिथोना 6था बिजाब दङ। बे 6था बिजाबनिफ्राय माखासे ब्रह्म तत्त्वखौ बुजिना लाना फैदों। ब्रह्म तत्त्वखौ बुजिना लाना फैनानै शिब नारायण गुरुदेबनिफ्राय बे आं मा धोरोम फोसावनो होननानै बुंनानै नोङो ब्रह्म धर्म ब्रह्मखौ स्टाडि खालामबायबा नोंसिनि धर्मनि नामखौबो नों ब्रह्म दोनहैदो होननानै बे बिथोन हरदों आरोखि। खिन्थु बे शिब नारायण परमहंसदेबआ गाव ब्रह्म धर्म प्रसार खालायाखै। खिन्थु जोंनि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआसो ब्रह्म धर्म होननानै फोसाव खालायदों। आरो बेहाय गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जेनाखि 14था बोसोन बे 14था बोसोना माबानि शिब नारायण परमहंसदेबनि 6था बोसोननिफ्राय आलादा। बे 14था बोसोना गुरुदेबना मात्र खालि बर' समाजनि बर' समाजा मोजाङै मोजां शिक्षा दिक्षायाव आवगायनांगौ गावजों गाव मोजाङै मोजां बाहायलायनांगौ बिदा फंबाय हिसाबै ज' ज' रायजो जानांगौ। बर' समाजाव जोङो लेखा फरा फरायनांगौ। बर' समाजा गावनि भाषाजों गावनि रावजों बुंफोरनो मोननांगौ बा फरायनो मोननांगौ। बर' समाजा गावनि आसार रीति नीति कालचार कास्टमारि ल'खौ बाहायनानै लानो मोननांगौ। बर' समाजा बयजोंबो समानै बे बुहुमाव सोलिनो हानांगौ फेर फाथिलायनो हानांगौ बेखौनो बियो फोरोंलांदों। दा ओंखायनो जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ ख्रिस्टानानो जा बाथौआनो जा जिखुनु धर्मनियानो जा बर' जाथिया गुरुदेबखौ गुरुदेव कालिचरणखौ गुरु होननानै मानियो। नङाबा अनेक धरनि अनेक जाथिनि अनेक जाथिनिफ्राय लाबोनाय सत्संग बा माबा गुबुन गुबुन धर्म दं बाथौ धर्म दं ख्रिस्टान धर्म दं बयबो खिन्थु बर'फ्रा बे गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौनो गुरु होननानै मानिनानै लायो। आरो गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ जोंनि बर' जाथिनि गुरु बा बर'नि कालचार रीति नीति शिक्षा नीति गासिबो इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय गुरु होननानै मानिनानै लायो।
जाय खिन्थु बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ मानिया गुरु होननानै बेखौ जोङो बर' नङा होननानै सानना लानांगौआ बाध्य जायो। खारन सासे धोरोम सिबियारि जानो थाखाय मानसिया माबायदि जानांगौ? सासे धोरोम सिबियारि जानो थाखाय सासे मानसिया खिन्थु माखासे एक्सट्रा अर्डिनारि टेलेन्ट थानांगौ, एक्सट्रा अर्डिनारि माखासे गियान थानांगौ, एक्सट्रा अर्डिनारि माखासे थायो आरोखि बियो, जेरै सुपारस्टिशियास पावार थायो। बेखौ नों आंहा जानला मोनला धर्म गुरु जानो होननानै जानो हाया। बेनिखायनो सुपारस्टिशियास पावार, इसोरिक शक्ति जेखौ होनो, बे शक्तिया माखासे थाथारनांगौ। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बे शक्तिया दङमोन। बेखौ जों मिन्थिगौ, बियो मालाबाबो साथा लायामोन। साथा लाया माने बे अखाया हय बेनि उन उन हायोमोन, नङाबा बेनि सिगां सिगां हायोमोन होननानै जों मिथिगौ। आरो बेयो गोसो जायोबा जे खोथाखौ होनो बेनि खोथाया फलियोमोन। चिपकाइ भिसिडिसिनि सिङाव थानाय जे सिरगिघाटा पार्ट 1 बे फासिबिल गामि, बेहाय गोदानै लुफुंजानाय जे ब्रह्म मन्दिर बेखौ दिनै बेखेवनाय जायो। बेजों लोगोसे बेहाय गेवलां मेलबो लाफानाय जायो। दा बे मन्दिराव जोङो इउपिपिएल सरकारनिफ्राय प्रमद बर'नि दैदेननाय जे इउपिपिएल सरकार, बे सरकारनिफ्राय जोङो बे मन्दिरा लुफुंनांगौनि थाखाय जोङो 2 लाख रां बेहाय अनसुंथाइ होनाय जादों। बे 2 लाख रांजों दिनै जों नुनो मोनदों बे मन्दिरा दिनै आबुं महर मोनबाय। बेखौ दिनै गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ बेखेवनाय जाबाय। दा आसा खालामदों बे गामिनि मानसिफ्रा, बे गामिनि रायजो राजाफ्रा थारैनो बेहाय माने आवाथि सावनाय, बे रोखोम माने माबा माबि जेनाखि फोरबो, बेहाय जे आवाथि सावनाय बे हाबाफारिफोरखौ बे मन्दिराव माने खालामनो हासिगोन। जोबोद गोजोननाय मोनदों बे गामिनि रायजो राजाफ्रा। आं बेखिनिखौनो आं बे मन्दिरनि लुफुंनायाव जोथोन लानायनि थाखाय नोंथाङा गामिनि मानसिफोरखौ एसे बोसोन होगोन नामा? बेहाय निस्सय नंगौ, बे मन्दिरखौ जे जोथोन लानाय, बेहाय बे गामिनि मानसिफ्रा, रायजो राजाफ्रा निस्सय बाहाय दिथा होनांगोन। बे मन्दिरखौ सिखोन साखोनै लाखिनांगोन। जिहेतु बेहाय जोङो इसोरखौ गाबज्रियो, इसोरखौ सिबियो, माने जग्गाहुथिनि गेजेरजों। दा बेनिखायनो जाहाथे बे मन्दिरा जेब्लाबो सिखोन साखोन थायो, बे मन्दिराव बिबार गायनानै लायो, मोजां माने नायथावथाव मोनसे थासारि खालामनानै लायो, बेखौ बे ओनसोलनि बा बे गामिनि फासिबिल गामिनि रायजो राजाफ्रा निस्सय बिनि सायाव दिथा होनांगोन बे मन्दिरखौ मोजाङै लाखिनायनि थाखाय। जोङो दिनै रायजोयै थाखा फैसा खांनानै हायाखैमोन, नांलाय खमलायब्लाबो थाखा फैसा खांनानै जोङो गायसनदों मन्दिरखौ जाथारनांगौ होननानै। मन्दिरखौ जोंनो नांगौ, फिसा फिसौ दङ, सान्दुं अखा बार थानानै जोङो सिजादोंमोन गोदो आगोलाव। जों नै दा मोननानै सासे इसोर जाखांनानै एबा प्रमद बर' सारा अननानै जोंनो नारा नाथा जानाय समावनो, थाखा फैसा अभाब समावनो बोरैबा भाग्य मतन जोंखौ मेगन थाइनैजों नाहरदों। बेहायनो जोंनि रायजो राजाया बहुद गोजोनदों आरो बेयावबो बेहायनो एसे रेहाय मोनदों। बेहायनो जोङो बिथांनि बे सारनि थाखा फैसा हरनायावनो जों दा 2 लाख थाखा हरनायजोंनो लुफुंबाय। आरोबाव नेक्स्ट बाराव जाहाथे बेफोरबादिनो नैबे दा फैगोनाव जाहाथे एसे दंबावो, बेफोरखौ जाहाथे सुफुंहरबावो जों आसा खालामो। जाहाथे बे खेबसे फैगासेयाव जाहाथे खावसे दंबावो एसे, अब्लाबो जोङो हानायखौनो लाबाय, अब्लाबो एसे लुगैबावदों। गाले वाल दंबावो, बेफोरखौ जाहाथे जोंनि प्रमद बर' सारा जाहाथे नाहरबावो अननानै जोङो भटआ बेनियावनो थांजोबगोन। आं एसेयावनो गोजोननानै थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं।
HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेसनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकल रिकर्ड साइन्स, BSS डिप्लोमा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्लोमा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्लोमा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्लोमा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्लोमा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS diploma in physical assistant, BSS diploma in ECG technician, BSS diploma in hospital administration, BSS diploma in hospital sterilization technician assistant, certificate in dietitian, certificate in old age care, certificate hospital housekeeping, lab assistant, pharmacy assistant, certificate in emergency medical service, certificate in pulmonary function test एबा PFT technician, certificate in awareness of HIV/AIDS, certificate in anti-malaria training आरो लोगोसे office management courses, computer courses आरो communicative and soft skill educationनि courseफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्लोमाखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेसनेल इन्स्टिट्युटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।